हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। सिगांनि गोबां भिडिअजों नोंथांमोननो होबोदोंमोन सरकारा आबादारिनि माइ बायनायनि खोथा। मानोना सरकारा बुंदोंमोन देग्लाय आबादारिनि गासै माइखौ सरकारा मोजां बेसेनाव बायगोन, रावबो फालांगिरिनो खम बेसेनाव दाफान होननानै। आरो गमामादा सरकारा रायजोनि मोनफ्रोम जिल्लायाव बेनि थाखाय दोनथुमनो गुदाम न' थामहिनबा गुदाउन गायसननो थाखाय थिरांथा लानाय जादों। बेफोर मोनफ्रोम गुदाउनखौ नोंथांमोननि जिल्लायावनो गायसननाय जागोन आरो बेनि थाखाय सोरबा सासे सुबुंखौ बे न'खौ लुफुंनो सामलायनो बिथोन होनाय जागोन। बे गुदाउनखौ लुफुंनो आरो सामलायनो थाखाय 40 लाख रां होनाय जागोन होननानै फोरमायदों। जुदि गोसोब्ला नोंथाङाबो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो गुदाउननि बिगोमा जानो हागोन। बेनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो 15 डिसेम्बरनि सिगां आर'जलाइ गथायनो नांगोन होननानै फोरमायदों। बेनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनांगोन, बबे जायगायाव गुदाउन गायसननाय जागोन, गुदाउननि महरा बेसेबां गिदिर जानो नांगोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। सरकारनि फोरमायनाय बायदिब्ला गासै आसामाव गासै 110टा गुदाउन गायसननाय जागोन होननानै बुंदों आरो बेनिनो मोनफ्रोम गुदाउननि खरसाया 40 लाख जागोन होननानै बुंदों। बेनिनो 50% रांखौ नोंथांमोननो सरकारथिंजायनिफ्राय होनाय जागोन आरो बेवहाय गुदाउननि महर हिसाबै नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होखादों 2500 निफ्राय 10,000 बर्ग फुट जानो नांगोन होननानै बुंदों। आरो बेनिनो मानोना बेवहाय गासै गुदाउनावहाय 500 निफ्राय 2000 मेट्रिक टन माइ दोनथुमनो हानाय जानो नांगोन होननानै फोरमायनानै होदों। आसामनि बबे जिल्लानि बबे जायगायाव बेनि गुदाउनखौ गायसननाय जागोन सरकारा मोनसे फारिलाइ बेवहाय बानायनानै होदों। नोंथांमोना बे सरकारनि फारिलाइ बायदि नोंथांमोना नोंथांमोननि जिल्लानि जायगाखौ बेवहाय नायनानै लानो हागोन। बेवहाय बजालियाव दङ पाठशाला, नित्यानन्द, भबानिपुर, बेबायदिनो बरपेटायाव दङ हावली, गमुरा, बाक्सा जिल्लायाव दङ मुसलपुर, ककिलाबारि आरो बागानपारा, बङाइगावआव दङ तुलुटिया, मणिकपुर आरो अभयापुरी, काछार जिल्लायाव बिलापुल, बाबुगन्ज, उदाबबान्धा, धलाई, चराइदेव जिल्लायाव मरान, सनारि, चिरां जिल्लायाव काजलगाव, बिजनी, दरं जिल्लायाव मंगलदै, सिपाझार, कुरुवा, बेबायदिनो धेमाजि जिल्लायाव धेमाजि, गगामुख, श्रीपानी, सिमेन्ट सापर, धुबुरी जिल्लायाव गलागानि, बिलासिपारा, सापर, बेबायदिनो डिब्रुगड़ जिल्लायाव लाहवाल, धवां, चाउलख'वा, दुलियाजान, टिंखं, नाहरकटिया आरो साबुआ, बेबायदिनो गवालपारायाव रंजुली, कृष्णाई, गलाघाटआव गलाघाट, बोकाघाट, सरपथार, खुन्थाइ आरो देरगाव, बेबायदिनो हाइलाकान्दि जिल्लायाव हाइलाकान्दि, हजाइ जिल्लायाव जुगिजान, भालुकमारि, जरहाट जिल्लायाव तिताबर, माधवपुर, सिनामरा, टियक, मरियनी, बेबायदिनो कामरुप ग्राम्य, ददेरा, सांसारि, बिजयनगर, सयगाव, कमलपुर, बक', रङिया आरो हाज', कामरुप मेट्र' जिल्लायाव थागोन खेत्री, दुरुं, रानी, बेबायदिनो पश्चिम कार्बि आंलं जिल्लायाव दंकाम, बेबायदिनो कार्बि आंलं जिल्लायाव थानाय ओनसोलफोरा जाबाय बकलिया, पारख'वा, डकमुका, हावराघाट आरो बरपथार, बेबायदिनो करिमगन्ज जिल्लायाव दङ पथारकान्दी, बटाबारि आरो बेबायदिनो क'क्राझार जिल्लायाव दङ क'क्राझार, गसाइगाव, सेरफांगुरि आरो दतमा, बेबायदिनो लखिमपुर जिल्लायाव दङ लखिमपुर, नारायणपुर, ठकुवाखाना आरो बगिनदि, माजुलि जिल्लायाव दङ माजुलि, मरिगाव जिल्लायाव दङ बरङाबारि, बरपुजिया, सराइबाहि, मन'हा, जागिरद, बेबायदिनो नगाव जिल्लायाव दङ बेबेजिया, कलियाबर, दलंघाट, कथियातुलि आरो नलबारि जिल्लायाव दङ घग्रापार, टिहु, मुकुलमुवा, बेबायदिनो शिबसागर जिल्लानि थाखाय दङ आमगुरि, शिबसागर, डिमौ आरो सनितपुर जिल्लानि थाखाय दङ बिन्दुगुरि, धेकियाजुलि, जामुगुरि आरो बरसला, बेबायदिनो तिनसुकिया जिल्लानि थाखाय दङ माकुम, धला, दिगबय, मारघेरिटा आरो दुमदुमा, बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि थाखाय दङ कालाइगाव, टंला, उदालगुरि आरो मासबाद, बेबायदिनो बिश्वनाथ जिल्लानि थाखाय दङ गहपुर, बिश्वनाथ आरो बरगां। बेबायदिनो दानिया नोंथांमोना बे गुदाउननि बिगोमा जानो थाखाय नोंथांमोना बेवहाय अनलाइननि एप्लाइ खालामनांगोन। बेवहाय नोंथांमोना मोनसे वेबसाइट होनानै होखादों। नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानै बेखौ अनलाइनाव एप्लाइ खालामनानै लानो नांगोन आरो बेनि अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटखौ बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों। फैगौ 15 डिसेम्बर थामहिनबा 15 डिसेम्बर 2021 नि सिगां नोंथांमोना बेखौ अनलाइनाव एप्लाइ खालामनानै लानो नांगोन आरो बेवहाय होखानाय वेबसाइट बायदि नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों afcscl.in, बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन। नोंथांमोना बेवहाय आं स्क्रिनाव नोंथांमोना दिन्थिनानै होदों, नङाब्ला डिसक्रिपसनाव आं बेनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना बेनिफ्राय थांनानै डाइरेक्ट बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेबायदिनो अनलाइन एप्लाइ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना जुदि थारैनो सायख'जायोब्ला नोंथाङा बे गुदाउननि बिगोमा थामहिनबा गुदाउननि बिबानखौ नोंथाङा मोननो हागोन आरो गावबागाव जिल्लायावनो बेबायदि नोंथाङा होखानाय जायगायाव नोंथांमोननि जि गुदाउन गायसननो गोनां दङ नोंथांमोना बेनि बिबानखौ लानो हागोन।